खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिसिमबो आंनि चेनेलाव दिनै देरहासार इस्लारिनो आं फंनैसो खोथा सोंनो थाखाय जों खोनाबाय थादों बड'लेण्ड रादाबनि मालिकखौ होनना बुङोबा मैखोम फंबाया सानसे समाव एनडिपिआव दंमोन आरो दिनै सानजाहा गुफुराव मोनसेल' माने फिसा चेनेल दं दिनै गुबुन चेनेलफोरा बिथांमोननि मोजां मोननानै बिथांमोननि भिडिअखौ ससे हगारो दा बिनि सायाव कपिराइट बिनि सायाव नों फंनैसो बुंगोन नामा बड'लेण्ड रादाब ना बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटरिं मैखोम रादाब बुंनो थाङोबा बिथाङा आंनि खाथि जायो ओमफ्राय आङो बिथांजोंबो समनि गेजेराव लोगो हमलायो रायलायलायोबो दा बाथ्राया जाहैबाय मा मोनसे निउस पर्टेल होननानै बुङोब्ला निउस बुस्थुआनो कपिराइट होनो नाङा माने गफुरनियाबो मोनसे निउस कालेक्ट खालामो बिथांमोनाबो गावसिनि दुखु सुखुखौ फोरमायो दा बे बुस्थुखौ कपिराइट हरनाया मोजां जायाखै आरो ओमफ्राय फैबाय थानाय समाव आङो सानो जुदि अट'मेटिक कपिराइट माबा मोनसे अपसनखौ अन खालामनानै दोनदोंब्ला बेखौ बोखारनानै लानाया मोजां जेन' निउसआथ' मोनसे बबेयावबा जेंना जानायफोरखौ फोरमायथिनो थाखायसो खौरांगिरि नालाय बिसोर बेखौहाय बिथांनि फल'वार्सफ्रा जेसेबां दङ बे इसेबां बैनाव गैयाब्लाबो चेनेल फिसाब्लाबो हयतोबा बड'लेण्ड रादाबनि फल'वार्सफ्राव गैया जानो हागौ खिन्थु बैनियावहाय थानो हागौ आरो किसुमान मानसिफोरा जेन' बैसोरबो बुजिहैनो हायो नैबे खारननि थाखाय कपि खालामलायनाय जायो समनि गेजेराव जोंनि भिडिअफोरखौबो बहुद बेबायदिनो कपि खालामनाय दङ दा जोङो बेफोरखौ जेबो बुङा आरो जोङो कपिराइटबो जोङो होआ दा बेबायदिबा गावजों गावनो बेले बेजे सोंखारिलायनाय जायो दा आं बेखौसो बुंनो सानो नोंथांमोना बेबायदि खालामदोंब्ला नोंथांमोना बोखारनानै लानाया मोजां ओमफ्राय जेन' उनावहाय जेंना फैनानै नोंथांमोनाबो सोंखारि दाजाथों दाबुंजाथों जेन' खौरांगिरि हिसाबै खौरांगिरियैनो मावलांबाय थायो आं बेखौसो हास्थायो आरो जोंनि खोनानाय बा आंनि खोनानाय बायदिब्ला बड'लेण्ड रादाबनि जाय चेनेलनि बिथांमोना जाय माने गामियाव थांनानै रादाब बुथुमग्रा रायजो राजाफोरनि बुंनायफोरखौ माने फुरायै बिसोरो माने चेनेलाव हगारनानै होजोबा होननानै जों खोनानो मोन्दों आरो बेखौ मा बुंगोन बेखौथ' आंबो खोनाबाय थानो मोन्दों माने सोरनिबा एसे डेन्जार सरकारखौ प्रेसार होनाय बेबायदि भिडिअ जुदि माबादोंब्ला माखासे मानि चेनेला हगारा आरो बिनि गेजेराव माखासे मानिया हगारो आरो दा जोङो बेवहाय नोजोर होनानै बेखौसो हमदांनो मोनो जे पलिटिकेलजों डाइरेक्ट रिलेसन दङ बा पलिटिकेलजोंनो खारफाबाय थानाय बेखौसो जोङो बुंनो गोनां जायो बा जोङो गोसोआव सानो आरो दा बाथ्राया जाहैबाय मा मोनसे खौरांगिरि होननानै बुङोब्ला नोङो पाब्लिकनि 100% खोथाखौबो लाजोबनाङा सरकारनि 100% खोथाखौबो लाजोबनाङा नोङो माने जि बाथ्राखौ बैसोरो बुंदों बेखौल' नोंहा हगारनांगौ नोंना दायथ'आ बेल' नोङो सोरबा पलिटिकेलजों खारफानो गोनांथि गैया सोरबा पाब्लिकजोंबो खारफानो गोनांथि गैया सोरबा पुलिसजों खारफानो गोनांथि गैया माने नोंनि खामानियानो जाहैबाय सोरबा इनभाइट हरदोंबा नोङो बास बिनि रिपर्टखौ लानांगौ आपडेट होना होनांगौ बेल' आरो बिसिनि खामानिया आरो सानैसोआ बुंबावदों जोंनि जायफोर लोगोफोर बुंदों जेब्ला मैखोमा बांलादेशआव ट्रेनिं लानो थांदों आरो बे 34 बेचनि बेबायदियाव रावबो एनडिपिआ बांसिनै दरमा मोननाय गैया माने बै समाव जेब्ला एनडिपिआफ्राव दंमोन 6 पार लायै समाव बे समाव दरमा गैया नाथाय जेब्ला 6 पार लानायनि उनावथ' दरमा बयहाबो समान बेबायदि समाव मैखोमा माने एसे थाब प्रमदनि साखाथि फाखाथि थानानै बोरै न' बां लुनो हाखो बोरै हा हु लुनो हाखो बिनि सायाव माखासे मानसिफ्रा बुंदों इनकुवारि जानांगौ आरो माखासे मैखोमनि जेरैबायदि बिनि जि माने मा बिजनेस मावनानै जेब्ला एनडिपिआफ्राव दंमोन बे बिथाङा जेबो बेफार मावाखैमोन अब्ला बे अबेनि फैसा मोननानै इसेबां थाब बेबायदि माखासे जौगाखो होननानै रायजोफ्रा माखासे सोंथि सोंहरबाय थादों आरो मा बुंगोन नंगौ बाथ्राया बेथ' सैथो बिथांनि न'खौ बयबो लुहैनाय नुदों ओमफ्राय लामा मोखाङावनो बिथांनि न'आ निसय नोंथाङाबो माब्लाबानि समाव नुबोबाय जानांगौ नोंसोर थांनानै नुदों दा बे देरनायानो जाहैबाय बियो बिटिआर एकर्ड जागासिमावबो बियो मालिक मानसि नङामोन ओमफ्राय जेब्ला इलेक्सन जाबाय इलेक्सन जानायावहाय हयतोबा बिथाङा थाखा रानहोनाय मानायफ्राव स्कप मोन्दों जानो हानांगौ ओरैनोथ' बिनि बिजनेसखौ जों जेबो मावनाय नुवा बिथाङा ओरैनो दखान बाजार जोङो सिगांनि समाव लोगो मोनलायबाय थायोमोन दा थोंजोङै पलिटिकेलनिफ्राय देरदों आरो बिथाङा पलिटिकेलजों इनभल्भ दङ बेखौ बयबो मिथिगौ बयबो नोजोर होयोब्लानो मोनथिनो मोनो बिथाङा सोरबा बिटिसिनि चिफ
EM CM बेफोरजों गिदिंफानाय जों बहुतथा नुबाय दा बेफोरजोंनो पलिटिकेलनि माबाजों बियो देरबोदों आरो आफादनिफ्रायथ' रावबो बेबायदि देरफेरखायाखै आरो आफादनिफ्राय मोनदोंमोनब्ला बियो बै समावनो देखायगौमोन खिन्थु बै समावथ' बिनियाव गारि गंसेबो गैयामोन माने थाबायबायो बियो जोङो नुयोमोन दा दिनैनि दिनावथ' आरो मा बुंनो बियो बिनि किस्मत होनना बुंनांगौ जागोन ना माखो दा रायजो राजाफ्रा इनकाउरि खालामो ना मायो बिनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया जुदि दा सानैसोआ बुंबावदों मैखोमा फरायनायावबो बारा गैया आरो बारा इन्डिभिजुआवबो सिनियर नङा बिनि गेजेराव मोजां मोजां मानसि अनेक दंमोन दिनैनि बे थासारियाव बोरै प्रमद बर'आ बोरै गबिन्दआ बोरै फेरेंगाया बिनि खोथाखौ माने खोनासंनाय आरो मिडियानि सायाव माखासे बे खोथाखौ माबायदि लामाजों लांनो थाखाय जों इसिबां रिलेसन दं बै समाव मैखोमा बारा फिल्डबो गैयामोन आरो बिनि न'खरा गोदाव सोराव जानांदोंमोन बेखौ बयबो मिथियो बेबायदि समाव मैखोमनि देरनायाव बा मैखोमनि न' मोजां जानायाव रावबो खर सानाय गैया नाथाय बिथाङा जेरै चेनेल सालायबाय थादों गेजेरनि जानानै माने सालायनायखौ बयबो हास्थायदों औ बेखौनो आं मैखोम फंबायखौ आं बुंहरो जेब्ला आंनो गुवाहाटियाव दंमोन बे समाव आं ना गोरान फानदों ना गोरान फाननानै 100 ग्रामाव आङो 50 थाखानि लाबोयो आं 150 थाखा फानो गुवाहाटियाव आं 100 थाखा मोनो माबायाव 100 ग्रामाव ओमफ्राय आङो जुमाय क्वार्टारखौ आं ब्लेकआव फानोमोन जुमाय गोजाखौ बे आं क्वार्टारसेयाव आङो 15 थाखा जायोमोन बे समाव जाय बेफार मावनाय बे एसे राहा थायो माने न'खर दोननायनि बै समावथ' दा रायजोफ्रा बुंदों मैखोमाथ' मालाबाबो मैगं बेफार खालायाखै मालाबाबो दख'ना बेफार खालामाखै मालाबाबो बे दंफां बेफार मावनायनि बेहा जेबो माबा गैया अब्ला अबेनि एसेबां थाखा मोननानै एसेबां थाब देरखो अब्ला दिनै नों बुंनाय बायदि इलेक्सन टाइमाव बिथाङा जि रायजो राजाफोरनि थाखाखौ हैनांगौमोन बेबायदिखौ बे लानानै दा एसेबां जौगानो हादों होननानै सानोना माने बियो खाथांखा बिथांनिया रेकर्डबो दङ बियो थाखा राननो थांनायाव हमजाहैलायनाय बेबायदि नुनो मोनदों बिथांनि भाइरेल भिडिअआ दासिमबो नागिरोबा मोनगोन बेजोंनो देरबोदों आरो गुबुन जेबो बिजनेसबो बिथांनियाव गैया पलिटिकेलजों बिथाङा देरदों दा बियो रायजोफोरनि डिसिसनसो बेवहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया दा देरहासार सारा जि बुंनांगौ बुंखाजोब्बाय आरो रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजिनो हाबाय आङो मैखोम फंबायखौ आं मेसेज हरो जिखुनु जाया आंनि भिडिअखौ नायफ्लाङोबा मेसेज फंबायखौ आं खावलायहरो जिखुनु जाया नोंथांमोननि चेनेलखौ मोजां मोननानै सोरबा फिसा फिसौ चेनेला नोंथांमोननि माखासे बुंनाय चेनेलनि खोथाखौ माखासे हेडलाइनाव होयो सोरबा नोंसिनि चेनेल नायग्रा जोंनिखौ नाया जोंनि चेनेल नायग्राया नोंसिनिखौ नाया थिग बयबो होलायनानै बयबो नुनाया मोजां बेखौनो आं खावलायो रायजो राजाफ्रा नोंसोरखौ आसा खालामदोंमोन आरो दिनैनि समाव रायजो राजाफ्रा सानफिननो गोनां जादों जेरै रायजो राजाफ्रा खस्थ' खालामनानै नोंथांमोननि चेनेलाव बुङो बेबायदि बुंनाय खोथाफोरखौ होजोबा लोगोसे आं बुङो सानजानि जि गुफुर हालामनि चेनेलखौ नोंथांमोना कपिराइट होबाय थादों बिनि सायाव नोंथांमोना टारगेटआ मा नैबेखौसो आं मैखोम फंबायनाव सोङो फिसा फिसौ चेनेलखौ गाग्लोबनो ओंखारनाया बे नोंसिनि थांखि नामा नोंसोर समाजनि खामानि मावनो ओंखारदों आरो नों बै समाव जेब्ला बांलादेशआव ट्रेनिं लानो थांदों आरो एनडिपिआव थानाय समाव नों ओरैबायदि नोङो बुजिनो रोंनाय जानांगौमोन फिसा फिसौ चेनेलाबो नोंसोरबायदि आवगायलांनो हाथों नाथाय जों बुंनो थाङोब्ला नोंथांनि चेनेलाव बेसेबां थाखा हाबो सोर चेनेला नोंनो इसेबां नोंथांखौ हेफाजाब होयो जों नुयो नोंथांमोननि चेनेलाव बेसेबां थाखा हाबो बयबो मिथियो जायहा चेनेल दं जायहा इउटुबार बिथांमोना मिथियो बेसेबां थाखा हाबो नाथाय नोंथाङा सोरनिबा खोथा लानानै सोरनिबा माखासे गोहो बोलोखौ लानानै नोंथाङा सोरबा गुबुन गुबुन चेनेलखौ बे गाग्लोबनो ओंखारनाया मैखोमनि माखासे थांखि बिथांखि नङा एनडिपिआव जेरैबायदि नों ट्रेनिं लादों एनडिपिनि बायदि गोसो बायदि नोंथाङा सोलिलांनाया मोजां बेखौनो आङो मैखोम फंबायखौ आङो मेसेज हरो आरो जोंनि बुंनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला फंबाय जोंनि बे सारा देरहासार सारा फंनैसो बुंनानै फोजोबदो रायजो राजा नोंथांमोना खोनाबोनो मोनखाबाय जोङो माखासे डिसकासन खालामनायफोरखौ दा आसा खालामो बै चेनेलफोरा जेन' गावजों गाव जेंना जेंसि खालामबाय आरो बेबायदिनो जोङो गावनि जाथिनि खौरांखौ फोसावलांनायाव जोङो बयबो मदद होलायो जों बेखौ हास्थायो आरो बै जे अट'मेटिक खालामनानै दोनदोंब्ला बेखौ अननानै बन्द' खालामना होनाया मोजां जाहाथे जोङो उनावहाय गावजों गाव सोंखारिलायनो गोनां दाजाथों आरो जोंनियाव गासैबो रिपर्टफोरा फैबाय थायो ओमफ्राय जोङो मा बुंनो जायो आरो दा बेनिखायनो जोङो बार बे बाथ्राखौ बुंनांफिननाय बायदि नोंथांमोना सुद्रायनानै लायोब्ला स' भिडिअखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदों स्पेसियेलि हारिनि थाखाय बा सोरनिबा थाखाय खहा जानाय बाथ्रा जोङो रायज्लायदोंब्ला गावनिनो आंगो बर'नि इउटुबारफोर होननानै
निमाहा होयोबानो जाबाय स' थेंक इउ बर' हारि जिउ गोलाव जाथों